बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ बक्सार लाभलिना बरग'हाया नैथि राउन्डआव जेनबाय। तुर्कीनि इस्तानबुलाव खुंजानाय वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपनि नैथि राउन्डआव लाभलिना बरग'हाया सिन्धीनि गाम्बाजों बाहेरनि दरजाखौ दिन्थिजायो। अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल मोननो हानाय लाभलिना बरग'हाया वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपनि नैथि राउन्डआव FITनि सिन्धीनि गाम्बानि आखायाव 4-1नि फारागथियाव जेननानै वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपनिफ्राय बाहेर जायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय तामुलपुराव गिख्रंथाव जाब्रबथाय। तामुलपुर जिल्ला बरलियाफार गामिनि रबिराम दैमारिया ट्रेक्टरनि जाब्रबथायजों जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला रबिराम दैमारिया ट्रेक्टरजों हालेवखांनानै न'फारसे थांबाय थानाय समाव गोजौ आलिखौ बारखोनो नागिरनायाव हरखाबै बेलथायनानै रबिराम दैमारिनि जिउ गोमायो। इलेक्शन कमिशना BTCनि 22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनायनि उनाव बिनि सायाव BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुङो दि 22 नं कक्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय खम समनि गेजेरावनो UPPL दोलोनिफ्राय बिजाथि फोसावनाय जागोन आरो गोबां भटआव देरहागोन होनना प्रमद बर' बिथाङा रोखा बुंथियो। फिन गुवाहाटीआव बर'फोरनि न'खौ सिलिंखार खालामदों। गुवाहाटी नोगोरनि बरबारि बाथौ मन्दिर पट ओनसोलनि 200 नखरफोरखौ JCPजों सिलिंखार खालामदों। बे 200 नखरफोरनि गेजेराव 30 बर' नखरफोरबो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ओनसोलाव सरकारा माबा मोनसे प्रजेक्ट खालामगोन। बिनि थाखाय बे ओनसोलाव न' लुना थानाय 200 नखरफोरखौ JCPजों सिलिंखार खालामो। बुंथिनो गोनांदि सरकारा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनो जेबो नटिस हराबालानो न'फोरखौ सिफायनायाव रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। बे ओनसोलाव बर'जों लोगोसे असमिया मिसिं बायदि हारिनि सुबुंफोराबो न' लुनानै दंमोन। UAEनि हादरगिरिया रुंसारि जाबाय। इउनाइटेड आरब इमिरेट्स सुंद'बै UAEनि हादरगिरि शेख खालिफा बिन जायद आल नाहियाना मैया 73 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। बिथांनि जिउ गोमानाय खौरांखौ प्रेसिडेन्टेल अफेयार्सनि मन्थ्रि शेख खालिफा बिथाङा रोखा खालामो आरो गोथौ दुखु मोननाय फोरमायो। देग्लाय ZTVआव टेलिकास्ट जानाय रियेलिटि श' DID लिटिल मास्टार सिजन 5आव जायगा मोननाय गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सांखाथि गामिनि बर'नि फिसा नबजित नार्जारिनि नखराव मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारीनि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे हानजाया खौरां लाहैदों। खौरां लाहैनानै नबजित नार्जारिनि बिफा उपेन नार्जारिजों सावरायलायनानै सिगाङाव DID सिजन 5आव प्रनिता स्वर्गियारिखौ मदद होनानै एबसुआ देरहाहोनाय बादियै नबजित नार्जारिखौबो हेफाजाब होगोन होननानै खोथा होयो एबसुआ। बारग' NDPफोरनि केसखौ बोखारनायनि सायाव BTRनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारीनि बिबुंथि। बैसागो फोरबो फालिनायाव बाहागो लानानै बिथाङा बुङो दि बारग' NDPफोरनो सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनाया जाफुंगासिनो दं। किसुमान आद्रा दंबावो। बेजों लोगोसे केसखौ बोखारनाय खामानियाबो जागासिनो दं। दासिमहालागै 200निबो बारा केस बोखारनाय जाबाय आरो मुंख्लंफोरनि नखरनो होनो गोनां राङारि अनसुंथाइखौ होनाय जाथ'वाखैब्लाबो थाबैनो होनायनि थिरांथा लादों होननानै रोखा बुंथियो बिथाङा। साननैनि हाबाफारिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रंग'लि खथायाव रिभाइसिटिं डाइभारसिटि इन नर्थ इस्ट इन्डिया एथनिसिटि रिलिजन कालचार एन्ड बियन्ड आयदानि सायाव गोसोखां पुर्ण आगतक सांमा सेमिनारआ मैयानिफ्राय जागायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो पुर्ण आगतक सांमानि फिसाज्ला एबा आथिखालनि मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमा बिथाङा। बे सेमिनारावनो हांख्राय हरनाय लेखायै मिरु एबसुनिफ्राय लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लानानै मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमाखौ गांफा गांफा आर'नाइजों बरायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।